We want justice. No justice, no rest. No justice, no rest. ABSU long live. ABSU long live. Substudent. खुलुमबाय नोंथांमोनखौ गणसा मुसाहारि ब्लग इउट्युब चेनेलाव सिगाङावनो बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे निउस आपडेट लानानै फैदों। गिबियावनो जोंनि फार्स्ट निउसआनो जाबाय आबसुआ दिनै 2 घन्टा बड'लेण्ड इउनिभार्सिटि गेराव प्रग्राम हाबाफारिखौ लाबाय। बेयाव आबसु लं लिभ होनना होख्रावनायनि गेजेरजों माखासे डिमान्डखौ थाबैनो मावफुंनांगौ होनना बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गेराव खालामदोंमोन। मानोना थार्ड सेमिस्टारनि रिजाल्ट फोसावनायखौ गोबां फरायसाफोरानो गोजोन गैयै फोरमायदोंमोन, जायनि जाउनाव दिनै आबसुआ थार्ड सेमिस्टारनि रिजाल्ट फोसावनायनि सायाव हाइ लेभेल इनकुवेरि खालामनांगौ होननानै डिमान्ड खालामदोंमोन। लोगोसे टाइम मथे रिजाल्ट होनाय आरो नांगौखिनि टेक्सटबुकफोरखौ मोननो हानाय, लोगोसे भाइस चेन्सेलर आरो एग्जाम कन्ट्रलारफोरखौ थाबैनो रिमुभ खालामनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबावो। दानिया फैदो जोंनि सेकेन्ड आपडेटआव। जोंनि सेकेन्ड आपडेटआनो जाबाय जनायाव सासे आइजो ड्राग्स डिलार हमनो मोन्दों। हमजानाय आइजोनि मुङा जनालि दले होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ जनायनि 1 नं थाराजन गामिनि होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगाङावबो अरुणाचल पुलिसा बेखौ हमनो मोनखांखाबायमोन। दानिया फैदो जोंनि नेक्स्ट आपडेटआव। तान्जानिया प्लेन क्रेश जानानै दिनै 19 सुबुंनि जिउ खहा। भिक्ट'रियानि लैथोआव बे प्लेनआ क्रेश जादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दिनैनि दिना नोंसोरनि थाखाय मोजाङैनो थांबाय थाथों।